बे समाव आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बे बोसोर गोदाननि नामाव साबायखर बावदों। जोंना हांख्रायनानै लेंहरजानाय लेखानो दिनैहाय जोंनि गेजेराव नुजाफैनो हानायनि थाखाय जों दिनैहाय रायजो राजानि मदद मोननानै रायजो राजानि दिनैहाय बिथिंनि बे बैसागु फोरबो फालिनायनि दा गोहोम बिहों खोलैनायावहाय दिनै जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय। दा जोङो बे बैसागु फोरबोखौ खुंनायनि जाहोनानो जाहैबाय दा जोंनि इयुन जोलैनि गथ'फ्रा जोंनि बर' हारिया जेन सिनायथि मोनथों। दा बैसागुआ जोंनि रंजानाय फोरबोआ नैबेबायदि जाथों। दा इयुन जोलैफ्रा दा बेखौ बुजिनायनि थाखाय गुबुन गुबुन दाब दाब जायगायावबो बेफोरबायदि बैसागु प्रग्राम खालामनाय जायो। दा जोंनि इयुन जोलैनि थाखाय सानबेसे हाबाफारि बे फोरबोखौ खुंनाय जादों? जोंना हाबाफारि बायदियै साननैनि हाबाफारि लानाय जादों। मैया 15 एप्रिल आरो दिनै 16, दिनै नैथि सानावहाय दिनैहाय जोबथा सान। जोङो दिनैहाय रायजो राजानि मदद मोननानै दिनै जों बे फोरबोखौ खुंबाय आरो इयुनावबो आसा खालामबावो जों नैबेफोरबायदि बैसागु प्रग्राम आरो फोरबोखौ फालिलांबाय थागोन होननानै आं खोथा होबाय। बैसागु फोरबो फालिनायजों नोंथाङा बे गामिनि माबा मोनसे जेंनाफोरखौ फोसाबनाय एबा हारिमुखौ फोसाबनायनि सायाव बुंगोन नामा? दा गामिनि जेंना हिसाबै जोङो गोदोनिफ्रायनो जोङो दिनैहाय 9 बार जाबोबाय बैसागु फोरबो फालिनाया। दा बेहाय जों गोबां सोलायनाय मोनदों। जोंनि सिगां समावहाय जोङो जादला लोंला ओरैनो नांलाय खमलाय बेफोरबायदि सिगांमोन बर'नि बे बैसागु फोरबो फालिनाया। दा बे समावहाय जों नुनो मोनदों गामसा आर'नाइ दख'ना दा बर'नि हारिनि ड्रेस दा हारिमु आरो जोंनि नैबे गामिनि जेंनाफोरा मोजाङानो मोजां जेंनाफ्रा सुस्रांबोजादों। दा आगोलनि समाव जोंनि बर'फ्रा ओरैबायदि मोनसे रंजायोमोन। दा लोंला जाला रंजायो, नांलाय खमलाय दा बुलाय बुसि। दा जोंनि नैबे इयुन जोलैयावहाय दा मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोनायखौ आं नुदों। दा मोसानाय दामनाय देनाय मुसुरनाय खाम जथा सेरजा सिफुं नैबेफोरबायदिजों रंजानानै दिनैहाय बैसागु फोरबो फालिनानै दा बर' हारिखौ बयबो सिनायथि होदों। बेखौनो आं बुंनो सानो आरोखि। गाहाय आलासि हिसाबै लेंहरनायखाय आरो फंनैसो बिबुंथि लानो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। मिजिंथिदों इयुनाव गुबुन गुबुन गामिफोरबायदि जोंनि बे हारजरा गामिनि बैसागु फालिथायाबो अराय सम फालिजालांबाय थागोन। आरो आं मिजिंथिबावदों इयुननि फालिथाया जाहाथे आरोबाव दिनैनिफ्राय साबसिन हामसिन जालाङो। आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। बैसागु फोरबो फालिनायाव जे बर'नि हारिमु हाबनानै दं, बेहाय नोंथाङा मा बुंगोन? बैसागु फालिनायावथ' निस्सय बर'नि हारिमुवा बाहाय हाबनानै दं। जोंनि आसामाव बुंनो थाङोबा दा बिहु फालिनाय बियो गिबियाव जोंनि बर'फ्रानो गिबिसिन फालिदों होननानै आं सानो। खारन बैसागु होनोब्ला बैसो माने बैसा माने बेवहाय बोसोर एबा बैसोखौ बुजायदों। आरो आगु माने बाहाय सन्धि सिफायोब्ला गिबि, बेखायनो बोसोरनि गिबि सानखौनो जोङो बैसागु होननानै बुंदों। दा बे बैसागुनिफ्रायनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बेखौ बिहु होननानै बुंनाय जादों। दा बेखौ जोंनि आसामाव आंनि मोनथिनाय मथेब्ला गिबि जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 3,500 बोसोर सिगांनिफ्रायनो बेखौ बर' कसारिफ्रा फालिबोदोंमोन। नाथाय जानो हागौ बै समाव दानि बायदि बेखौ मोनसे पेन्डेल एबा प्लेटफर्माव फालियाखैमोन। बेखौ बाथौ बोराइनि खेराइ मोसानाय दामनायजों बेखौ हयथ' फालिबोदोंमोन। दा आं बे समाव बेखौनो बुंनो लुबैदों, बैसागु फालिनाया आसामाव बर'नि जेसेबां फोलेरसाफोर दं, जेरै डिमासा कसारि, सनवाल कसारि, बिसोरबोथ' मोनसे बर'आनोमोन। दा बे हिसाबै आं सानदों कसारिफ्रानो आसामनि गिबिसिन बैसागु फालिथायखौ फालिजेनदोंमोन। बर'फ्रा जेनिफ्राय आसामाव थांनानै थाबोदों बे समनिफ्रायनो बैसागु फालिबोदों होननानै आं सानो। गोदोनि समाव बैसागु बोथोरखौ फालिनाय जायामोन, दासो बेबायदि लोब लोब गामिफ्राव फालिबोगासिनो दं। गोदोनि दानिजों नोंथाङा बैसागु फालिनायनि फारागजों गोबां सोलायबोनाय नुनो मोनदों नामा?
फारागा बेनो गोदोनि बैसागु फालिनायाव बेबायदि आं दहायबो बुंबाय माने प्लेटफर्म लानानै फालिनाय जायामोन बेखौ न'खर न'खरसो फालियोमोन गामि गामि ओंखारनानै फालियोमोन नाथाय दिनै नैबे दानि जे जौगालु मुगा बे जौगालु मुगाखौ बिथा खालामनानै दानि दिनाव मोनसे प्लेटफर्म लानानै बेखौ फालिनाय जाबाय दा बिनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे जौगासिननाय हारिमु सोलोंथाइ जों थुनलाइयारि बादायनायबो लादों दा बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव गोजौ लेभेलसिम जौगालांनायाव दानि बे गोदान आदबजों बैसागु फालिनाया मदद होनाय जादों होननानै आं सानो